नोंथांमोनखौ आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामदों बे आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोबां रोखोमनि माखासे बेसिक नलेज सोलोंनो हाबाय आरो दिनै आङो लानानै फैदों वाट्सएपजों जोङो फट'नि एमबिखौ बोरै फुलै हगार हरनो हायो बा जोङो लोगोनो हरनो हायो बेनि सोमोन्दै एसे सावरायनि। बारा गोलाव बुंदिया माने बुंला बिनि सिगांनो मोनसे खावलायनाय, नोंथाङा आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथांखौ इउटुब चेनेलखौ बजबना लानो एबा साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै लाफानो थाखाय खावलायबाय, जाहाथे आंनि मोजां भिडिअफोरा नोंथांनि मबाइलाव नुजाहैयो। भिडिअखौ बारा गोबाव खालामदिया, अब्ला जोङो वाट्सएपआव थांदिनि। आङो वाट्सएपआव फैबाय। आङो दा फट' हरगोन। बे फट'खौ आङो बोरै हरनो हायो बिनि सोमोन्दै एसे फोरमायना लाग्रोनि। जोङो फुल डकुमेन्टसखौ हरनोब्ला, जोङो फुल एमबि फट' हरनोब्ला जोङो माबोरै खालामनांगोन, बिनि आइडिया बोरै, आदब खायदाया बोरै, बेखौ जोङो नायना लालांदो, लोगोसे फल' खालामदो। जोङो फार्स्टआवनो नैबे आइकनाव थुना लानांगोन। नैबे मोनसे आइकन, नैबे राउन्ड आइकनाव, बे राउन्ड आइकनाव थुबाय आङो। बेयाव दङ डकुमेन्टस, केमेरा, गेलेरि, अडिअ', लकेसन, कन्टेक्ट। स' जोङो फार्स्टआव बहा हाबनांगोन, जों डकुमेन्टसआव। आङो डकुमेन्टसआव हाबबाय। डकुमेन्टसआव हाबनाय लोगो लोगो जोंनाव नैदि अपसन फैगोन, ब्राउजार आदार डकुमेन्टस फैगोन, बायदिसिना नोंनि मबाइलाव थानायफोरा फैगोन। खिन्थु बेनो मोनसे डिस्टार्ब जायो, फट' हरनोब्ला बेयाव माखासे फट'फोरखौ नुनाय जाया। बेनिखायनो नोङो फट'नि नाम्बारफोरखौबो लिरना लानो हागोन, नङाबा बेयाव सार्च खालामनो हागोन। आङो ब्राउजार आदार डकुमेन्टसआव क्लिक खालामसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो बिदि फैबाय। आंना एसडि कार्डआव दङ, आंनिया। ओमफ्राय बेयाव नायनो हागोन। आङो फैनाय लोगो लोगो नैबे मोनथाम सिन नुदोंना, बे मोनथाम सिनाव आं थुबाय। इमेज ओंखारबाय, इमेजाव आं क्लिक खालामबाय। बिनि उनाव जोङो नायनो हागोन बेयाव माखासे फल्डारफोर दङ। आङो मोनसे खालामना लानोसै। आङो एसडि कार्डआव थांफिनबाय। एसडि कार्डआव थांनाय लोगो लोगो आङो माखासे फटकफोर बेयाव दङ। बेफोर फटकफोरखौ आङो जेनेबा नैबेखौनो 5.65 MB बेखिनि फट'खौ आङो बेनो हरगोन। 5.1 बे साइजनि फट'खौ आं बेनो हरगोन आरो। अब्ला आङो बे फट'खौ क्लिक खालामना लादो खनसे, नङाबा थुथाबाबो जागोन। थुथाबोब्ला जों सेलेक्ट खालामनो हागोन, 1, 2, 3 बिदि सेलेक्ट खालामनो हागोन। जुदि नोङो मोनसेल' हरनोब्ला खनसेनो क्लिक खालामनानै, होमबाना बेयाव नै बिदि ओंखारफैगोन स्क्रिनाव सेन्ड होननानै। अब्लाना आङो सेन्डखौ थुना होनाय लोगो लोगो नैबेयाव मोनसे थांगोन। थ' बे थांगोन। बिनियाव नुजाहैबाय। बिनियाव नैबे पिक्सारा फुल एमबि थांबाय। खिन्थु जोङो क्लिक खालामना लायनाय लोगो लोगो बे फुल एमबिखौनो नुगोन आरो। बेखिनि फुल एमबिखौ नुबाय जोङो। बेखिनि फुल एमबि बिनाव थांबाय। दा आङो गेलेरियाव थांनानै, जुदि जोङो गेलेरियाव थांनानै फट'खौ हरोब्ला माखासे एमबिया खम फैयो। अब्ला जोङो नैयाव थांनोसै। आङो बेखिनियाव नै बेखौ हरगोन। बेखौ हरोब्ला बियो बिदि थांगोन। बिदि थांबाय। अब्लाना बे इमेजआ बैनियाव जि आङो लोगोनो हरदों, बै लोगोनो हरनायाव बै नैबे एमबिया खमायहैबाय। अब्लाना बै फट'खौ मोजां नुनाय नंला माने। बेखौ जुम खालामोब्ला नैदि गावनाय नुसिगोन, बिदि गावनाय नुगोन आरो। अब्ला जोङो डकुमेन्टसखौ नायफिनोब्ला, नैबे डकुमेन्टस हरनायखौ नायफिनोब्ला फुरा साफा माबायदि दंमोन पिक्सारा, बेबायदिनो नुगोन आरो बेखौ। ओमफ्राय जेरावबो खामानियाव बाहायनो हागोन, बिदि साफा नुगोन आरो। गोबां कुवालिटि थायो। आरो लोगोसे खायसे गोबां जोंनि गेजेराव माखासेयानो फ्राय रोंजोबा बेफोरबायदि खामानिखौ। बेनिखायनो आङो माखासे टेकनिकेल थायो, बेफोरनि सोमोन्दै फोरमायना होबाय। आरो इमेलजों बोरै जोङो हरनो हायो बिनि सोमोन्दै उनाव सावरायगोन। आं दा फट' हरनाय, जि वाट्सएपजों जोङो डकुमेन्टस फथायनो हायो बा हरनो हायो, फुल डकुमेन्टसखौ हरनो हायो, बिनि सोमोन्दै
जोङो सावरायबाय। आं बेखिनिखौ नैबे फट'खौ आं दानफिनबाय, डिलिट फर एभ्रिवान बेयाव दानना होफिनबाय, अब्लाना बियो नुनाय नंला। बेखिनियानो आरो ओमफ्राय आङो बेनो लिरना हरनोसै लोगोनो, आं मोनसे भिडिअ' बानायदोंमोन बिनि थाखाय। बेयो नुहैसिगोन, आं बिनो खोन्थाहरदों। बियो नायदोंमोन, बियो अनलाइनाव दङ। बेखिनियानो। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो बुजिलायाखैबा कमेन्ट खालामदो। लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होथारदो। बेखिनियानोमोन। नोंथांमोनाबो आंनि भिडिअ'जोंनो रोंगोन होननानै बा सोलोंनो खाबु मोनदों होननानै आंनि इउटुब चेनेलखौ बजबनानै लादो। दिनैनि थाखाय बे भिडिअ'आ बिसिमानोमोन। दिनैनि थाखाय थेंक इउ।